नायथंनाय चापुरावनो मा हामबाय तिनि अर सिखारि बादि जोनाल अफिसो तिनि कोपारेटिवनि एटा मिटिं हुंखा ओ मिटिंआव जत कोपारेटिव मेम्बार्स एबं अफिसार्स ती आरो जेटा सोसाइटी दङ एबं लेम्स दङ जत अफिसार मानजाखा लेकिन ताबुगो ए आम्बासा आगि दङनि अफिस कोपारेटिव ताबु अरो ओ बाजाराव सैतु जाखा ओ बाजाराव जोंथाव कोपारेटिव चेक नायलेखा अरो गाहाम मोटामुटी चलि दङ बन कोपारेटिव आद बसखां नक लुमानि अब कोपारेटिव खायो आरो न कलकमा अब कोपारेटिवनि आन्दोलन दङ बर बुइनो बारादि दङ जे जों नायनाय त्रिपुरा हाव कोपारेटिव सोसाइटी ते लेम्स न जों बुसुक दैथिनि टिटिआरडिसि हाफाङाव जों बुसुक डेभलप खालामनाय एवं तिनि बुबागारानि ड्रेस एवं बुबागारानि हामुंबाय जों तिनि मुया जानाय रंनि यक समा जों बाहायके साखावती सानाय अबधि तिनि आसल उद्देश्य बनि बागै टिटिआरडिसि हाफां जों आसुमान परे जों जत जागानो हाय जेकुनु डिपार्टमेन्ट उनखोन अबनो जों तिनि आगो जेटा तंमानि अबनो जों साखाती सानो बागै जों दाबुं नाय दङ एवं चाइटक दङ जों जेखेफानो तिन बररंनि नाहारमुं एवं तंथाय आबनो जों टेप साखा खायनाय एवं शिक्षा जगत जों टेप साखा खालामनो बागै अबो जों नाय आरो जों हामबाय।